ना दोनसै नेक्स्ट दङ जोंनाव मुस्रिया नोंसोर उन्दुनायखौ खोंनो हाया जा गोथाव ना मा गोसाथार नामा जेन'बा आं गोथाव जोंनां ओइ मबाइल खेबदां दायो हगारनो मबाइलानो माबाल'सै 10% माने nggak sudah kebeda Thôi sih ini nggak lagi aku deh unang malah nak walangkan sambil gitu gue gede berapa unang malah hujan langgan malah sesuatu sudah nih lebih nih gitu Alfa konu dengan masih alfa sekali. Alfa pas kumpulan lebih sih. Soalnya bos tahu. माबा लादोंना बे 7 कुइन्टेल मोनना बेसेबां बस्ता जादों सल्ल' बे बारा जागोन 50 केजि दुखुना होनायनि 50 केजि ओरै थाखुनि होबा बारा जायोना 60 गाहाम जायोना बाराखौ मोनबोसै बाराखौ दानि दामाव मोनाबा 70 आगोल नांगौ हाननाय बादै 40 थाखा नो 36 मोनसिगोन आरो लांफैनो जोंनिखौलाय जोंहा खावसेखौल' हाना लांखादों आंबो 50 गाहाम थांगोन बायदि मोनदोंला